चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ। बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ। गोबां मिशन दङ, गोबां डिसिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ। बे समाव आं मोनसे लुगैयो, बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ। हेलौ लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय। आङो नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रो, बेनि उनाव भिडिअखौ नायलांजोब। आङो भिडिअखौ ओरैबायदि नोंथांमोननि सिगाङाव इम्परटेन्ट भिडिअ लाबोनो नागिरदों, जेन बे भिडिअआ जोंनि नै दा जाफ्लेबाय थानाय बिटिसि आरो बिटिआरआव मा रोखोमै जेनो जानो थांगासिनो दं, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब आरो जेन नै दा बिटिआरआव मैया सेलेक्सन जानाय आरो एपइन्टमेन्ट मोननाय टेट फोरोंगिरियाव थिसनथाइ मोननाय माखासेनि जेन मेरिट लिस्टआव ओंखारनाय, जे मेरिट लिस्टआव ओंखारनायनि माखासे जेन बिथांमोना जे थालांबाय, बिसोरो मोनसे मेरिट लिस्टआव फुरा गाखोखानायमोन। इलिजिबिलिटि, माखासे इलिजिबिलिटि गैयै मानसिफ्रासो बेबायदि मेरिट लिस्टआव गाखोबाय आरो बिनि थाखाय माखासे मेरिट लिस्टआव ओंखारै बिथांमोनहा जेन मा फोरमायखो, जोङो बेखौ नायनानै लाग्रो दिनै बिदि। जास्टिस जाथारबाय ना जोंना गासिबो क्वालिफिकेसना दंजोबो, जोंना गासिबो क्राइटेरियाफोर दंजोबो एडभार्टाइजमेन्टआव जे होदों, होमब्लाबो जोंनि मुङा मेरिट लिस्टआव ओंखाराखिसै। जोंना जे मेरिट लिस्टआव जोंनानो सबसे गोजौआवनो दंमोन डकुमेन्ट भेरिफिकेसनावथ', दा जोंनिफ्राय गाहायसिन, बहुद गाहायसिन। एसे एनै गाहायबा जेबो नङामोन, दा बहुद गाहायसिन। आंनानो फर एग्जाम्पल एभारेजआ 25 पइन्ट सामथिं, आं टेटआव मोनदों 126 आउट अफ 150। ओमफ्राय आंना मा होनो हाइ स्कुल ओइस आवबो मोजांखा मार्कसा 65%, ओमफ्राय डिएलएड आवबो 71%, ओमफ्राय ग्रेजुवेसनावबो 69%। हा, एथ' बुरजा मार्कस मोननानैबो जों मोनासै, बेथ' पियर इनजास्टिसखा। दा जोंनो जास्टिसखौ नांगौ। जास्टिसखौ जुदि डाइरेक्टलि जोंनो जुदि होआ माबाया बिटिसि गभर्नमेन्टआ, बिटिआर गभर्नमेन्टआ, दानि बिटिआर गभर्नमेन्टआ लिगेल एक्सन लागोन जोङो, आरो जोंनो जास्टिसखौ नांथारगौ। दिनैथ' ओरैनो बिसोरो बेसेबां होनदों, 900 जन होनो नागिरदों दां। 900 बेसेबां 902 जन 902 जननो एपइन्टमेन्ट होदों आरो ना बिसोर होबायबो दिनैहाय एपइन्टमेन्ट। माने जायनो मेरिटआव मेरिट बेसिसै होआखै बिसोरो, मेरिट गोनांफोरा नै बहायसो गासिबो मार्कसा नै बिथांनाबो मा होनलाय बेसेबां 123 एलपिआव होमबाबो गैया, 124। ओमफ्राय बेना गासिबो क्राइटेरिया बेनाबो मिलायजोबो गासिबो। 124 मोनदों बियो, आरो ओइस आव किमान 77.8%, आरो डिएलएड 81.6। होमबा मेरिट मारै जाखो बेना? माने पियर बे माबाखा आरो ना, बिराद करापसनखा। बेनि सायावथ' जोङो दा जोंनो जास्टिस नांगौ। जास्टिसनि थाखाय जोङो दा हाइकर्टसिम थांनांसिगोन आरो ना दा। औ, आरो खायसे मा जोङो नायबाय आरो ना, जे डकुमेन्ट भेरिफिकेसननि नामानो गैया। बिथांमोनहा फोरमायबाय माखासे गावसिनि जेन एपइन्टमेन्ट लेटाराव गाखोआसै, आरो जेन भेरिफिकेसन माबायावनो लिस्टआव गाखोआसै। बिथांमोना गासिबो क्राइटेरिया दंखाजोबोमोन, नाथाय बिथांमोना हाइकर्टसिम थांनायनि खोथा बुंबाय। खिन्थु थांनांगोनबो, जेनेबा मानो गासैबो टेट क्वालिफाइड जानानैबो जेनेबा मानो जायासै, जेन बिथांमोननि बाथ्रासै। बिदिब्ला अब्ला फैदो जोङो मेन खोथायाव थांदिनि आरो दाना। जेन मेन खोथाया ओरैबायदि, दानि जोंना बिटिआर आरो बिटिसिआव जेन 2025आव 2025 मायथाइयाव जेन बिटिसि इलेक्सन जागोन। बे बिटिसि इलेक्सन जायैनि सिगां जोंना बिटिसिआव नै दा गोबां बारहावा बारगासिनो। इउपिपिएल आरो बिपिएफजों जेन बर'नि राजनिति दला जेन गोरोबलायनाय फैनांगौ, आरो बे राजनितिखौ गारनानै बर'नि सार्थआव, बर' हारिनि सार्थआव बर'आ खौसे जानांगौ। गोबां बर'नि दैदेनगिरि आरो गोबां मोजां जेन इन्टालेक्सुवेल मानसिफ्रा बुंगासिनो दङ, नाथाय
जोंना हाग्रामा महिलारि सारनिफ्राय दाबो फंसेबो बाथ्रा ओंखाराखै बियो मा जाथाव आरो जोंना UPPL निनो मानगोनां राकेश ब्रह्म सारा हाग्रामा महिलारिनो मोनसे खोथा जेनो बुंदों डिपुटि चिफखौ हाग्रामा महिलारिनो होनायनि खोथा बुंदों जेन बियो जासिनायनि बाथ्रा जानांगौ बा जेनेबा सल्भ जादोंना जायाखै बेखौथ' जोंबो बुंनो हाला जेन हाग्रामा महिलारि सारनिफ्राय दाबो फंसेबो खोथा बुङाखै अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जेन हाग्रामा महिलारिनो जेन डिपुटि चिफखौ होनाय जागोन ना प्रमद बर' सारखौनो CM होनाय जागोन अब्ला जोङो जेन राकेश ब्रह्म सारनि बुंनाय खोथाखौ जोङो एसे बे भिडिअखौ जोङो नायग्रोनानै लाग्रोदिनि आङो मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40तानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो BPFजों UPPLजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि बे भिडिअनि गेजेरजों मा सानखो जेन नुबाय जोंना हाग्रामा महिलारि सारखौ राकेश ब्रह्म सारा डिपुटि चिफ होनायनि खोथा बुंदों डिपुटि चिफ होनायजों जेन हाग्रामा महिलारि साराबो सल्भ जागोन ना जाया ना मानिगोन ना मानिया दासिमबो जोंना हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जेन जेबो खोथायानो ओंखाराखै जेन माब्रै जाथाव जेन'बा UPPL आरो BPFजों जेन लोगो सरकारा जेन जागोन ना जाया दासिमावबो जोङो जेबो मिडियानि थ्रुयैबो आरो दस्रा गावनि पार्सनेल फेसबुक पेजनिफ्रायबो जेबो खोथायानो दाबो गैया सिरि जेन'बा बर'नि थाखाय जेन माखासे गोबां दैदेनगिरि सारमोनहानो गोबां बुंगासिनो दङ जेन ज' जानांगौ जाथिनि जेन सरसायाव जाथिखौ नायनानै जोङो खामानि मावनांसिगौ बेबायदि दङ आंनिब्लाबो बेनो जाथिखौ अननानै जेन जाथियानो ज' जानानै बर' हारिनि थाखाय डेभेलप खालामनांगौ जों जाथिनि थाखाय जयैनो मावनांगौ पलिटिकेलखौ गोजान खालामथ'नानैबाबो जोङो जाथिनि थाखाय ज' जानानै जोङो 50-50 खालामलायनानै गेलेनानै जोङो माब्रैबा जोङो माबायावनो आसामावनो जोङो जेन गाखोहैनो हायो आसामखौ जोङो बर'आनो माब्रैहाय दखल खालामहैनो हायो आसामखौनो जोङो माब्रैबा जेन बर'नि दैदेनगिरिफ्रानो जेन सलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरि सारमोननिसिम बेखौनो आंबो लुगैदों आरोखि जेन रायजो राजाफोर नोंथांमोनहा जेन आंनि चेनेलनिफ्राय जेन नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन आरो भिडिअ डिसक्रिपसननि गेजेरजों जेन फैगोन 2025 जेन BTC इलेक्सनाव जेन 50-50 रानलायनानै देरहानायनि गेजेरजों बिथांमोनहा सोरखौ माबा जाजानो लुगैयो जेनखौ चिफ जाजानो लुगैयो नोंथांमोना बे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन एसेनोसै